बर' थुनलाइ आफादनि खुंफुंजानो गोनां 12थि बोसोरसालिया जथुम्मानि लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्माखौ देग्लाय क'क्राझार पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंगोन। फैगौ फेब्रुवारि दाननि 23, 24, 25 आरो 26 खालारखालि सानब्रैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ खुंफुंगोन। बेजोंनो लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 42थि बोसोरसालिया जथुम्माखौबो खुंफुंनाय जागोन। खुंफुंजानो गोनां बे जथुम्मानिनो दिनै खुंफुंजागोन फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिजों लाइ खुन्थिया गायसननाय जाबाय। लाइ खुन्थियाखौनो आलासि महरै बाहागो लानानै गायसननानै होयो मन्त्रि उरखाव ब्रह्मआ। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे बाहागो लायो इएम रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीआ। 23, 24, 26 माने फेब्रुवारियाव सानब्रैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माया पाटगावनि बे सोरमांगा दैमानि सेराव जानो थांगासिनो दङ। गिबि खेबनि थाखाय ओरैबायदि मोनसे नायनो समायना रमायना मोनसे जायगायाव मोनसे दैनि सेराव थुनलाइ आफादनि जथुम्मा जानो थांदों। बेनिफ्राय उल्टापानि सरलपारायाबो बारा गोजान नङा, वाइल्ड लाइफ सेंसुरि। गोसो जायोबा थांनानै बेरायना फैनो हागोन। 31C नेशनेल हाइवे जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। दिनै मोनसे खुन्थिया गायसननाय बे जथुम्मानि बे हाबाफारियाव आंखौ लेंहरनानै खुन्थिया गायसनहोनायनि थाखाय आं साबायखर जासिग्रोयो। दा बर' रावनि जारिमिनखौ नायोबा दिनै भारतआव माने गोदान माखासे लेंगुवेज दङ, मडार्न लेंगुवेज होनो। बे मडार्न लेंगुवेजफ्रा मोनफा मोनफा हिस्ट्रि दं जे माला बबे सेन्सुरियाव जोनोम जायामोन आरो मारै बे भाषाया गठन जाबोखो। खारन दानि मडार्न लेंगुवेजफ्रा दा जेरै दं बिदि नंजोबामोन। बबेबा फिसा जाथिनि लेंगुवेजफोरखौ लानानैसो मोनसे गिदिर रायजोनि एबा नेशनेल लेंगुवेज जाबोदों। स' देयर इज एन हिस्ट्रि अफ अरिजिन एन्ड फर्मेशन अल्स'। खिन्थु बर' रावनि जोनोमा माला जाखो, बे बोरै फर्म जाबोखो, बिनि जारिमिनखौ खुनु जारिमिनगिरिया लिरलांनो हायाखै आरो। बे ओरैबायदि गोजाम जे मानसिया मोनहासौनायनि आगोलनिफ्रायनो बे रावा दङ आरो जेरै दं ओरैनो दं। आरो गोदोनि गोजाम बर' रावजों गोदान बर' रावजों बारा फाराग गैया। जों दिनै बेवहाय नैबे पाटगावनि खाथि बे रानि खालायस्रि फोथाराव माने जोङो दिनै बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि जथुम्माखौ जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव बे पाट गामियावनो खुंनो लाहार फाहार खालामदोंमोन। आरो बेनि जोङो गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। आरो बे गाहाय खुन्थियाखौ आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मनि आखाइजोंनो बेखौ दैखांनाय जादों। आरो दिनै बे गोथार बुब्लियाव गोबां बाहाय जोंहा दैदेनगिरि बिथांमोन नुजाफैदों, थुनलाइगिरि बिथांमोन नुजाफैदों। बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन हारिमायारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनहा नुजाफैदों। दा जोबोर गोजोनथाव बाथ्रा, जोङो आसाम सरकारनि बा सेबा आरो हायार सेकेन्डारिनि आनजादखौ नायनानै जोङो जुदिव 10, 11, 12, 13 फेब्रुवारि खालि जोङो लादोंमोन। नाथाय जोङो बे आनजादनि थासारिखौ नायनानै जोङो एसे फासयनानै जोङो 23, 24, 25, 26 बे सानब्रै हाबाफारिखौ जोङो लाबाय फेब्रुवारि दानाव। आरो बेवहाय जों आसा लाखिदों जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो दिल्लीनि सासे मुंदांखा थुनलाइगिरिखौ जोङो बेवहाय हांख्रायदों। आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ आरो गुबुन जोङो थुनलाइगिरिफोरखौ बेवहाय जोङो हांख्रायदों। आरो लोगोसे जोंहा माने देग्लाय बेयो माने जोंनि बे टार्मनि जिथु बर' थुनलाइ आफादनि जोबथा मोनसे टार्मिनेटिं सेसन। आरो बे बिराद गुरुत्तपुर्ण, बे गोनांथि जथुम हिसाबै थान्दै मेला बेवहाय जागोन, खुंफुंनाय जागोन। बेनिखायनो जोङो आसा लाखिदों जे जोङो बेवहाय गोदान कमिटि दानानै गोदान आफादगिरि, गोदान गाहाय नेहाथारि आरो गुबुन बिबानाव फैनायफ्रा जोंनि बर' राव थुनलाइ जौगानायनि थाखाय बिथांमोनहा गोदान सानस्रि आरो गोदान सान्थौजों जाहाथे खामानि मावनो हायो। दानि इनफरमेसन टेक्न'लजि आरो दानि डिजिटेलाइज मुगाजों जाहाथे खारफानो हायो। आरो फैगौ समाव जिथु नेशनेल इडुकेसन पलिसि, जिथु माने हारिमायारि सोलोंथाइ खान्थि
बाहायनो थांगासिनो दङ बेजों खारफानो हायो आरो जोंहा गोबां बर' बिजोंनि खामानि मावनो गोनां दं कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसननि खोथा दं आरो जोङो नर्थ बेंगलनि आलिपुरदुवार इउनिभारसिटियाव जोङो बर' डिपार्टमेन्ट खुलिनायनि लाहार फाहार आरो जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटि निउ दिल्लीयावबो जोङो खुलिनायनि जोंहा दाबि दावा दङ आरो बेनि बादैबो जोङो गासै माने 25सो जोङो बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार खुलिनो नाजादों आरो जों थांनाय 14 नभेम्बर खालि दिल्लीयाव गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि बे बियाबाव जोङो माने बर' लेंगुवेज रिसार्च सेन्टार लार्निं सेन्टार जोङो खुलिनो हाबाय आरो बर' थुनलाइ आफादनिबो बेवहाय जोङो मोनसे मावख' जों खुलिनो हाबाय बेजों लोगोसे जोंहा आरो गोबां माने खामानि मावनांगौ दं जों बेंगलाव माने बर' लार्निं सेन्टार खालामनो थाखाय नाजादों जोङो गुदि फरायसालिफोराव थिसननो थाखाय नाजादों आरो जोङो नेपालनि मेसेफोरनि बिथांमोननि एरियायाव बर' रावखौ जों गोसारहोनो थाखाय जों बेखौ माखासे हाबाफारि आखायाव लादों आरो सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजनि दारै CIL-नि दारैबो जोङो नन बर' स्पिकिं मानसिफोरनि थाखाय इजि बर' लेंगुवेज लार्निं ओमफ्राय टिचिं आरो एडुकेसन बिनि राहाखौ जोङो बर' थुनलाइ आफादा नाजागासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो BTRनि खुंथायनिफ्राय जोङो मदद मोनगासिनो दङ आरो आसाम सरकाराबो जोंनो मदद होगासिनो दङ बेनिखायनो जोङो माखासे जेंनाफोरखौ जोङो माने सुस्रांनो थाखाय जों आसाम गभर्नमेन्टखौ खावलायगासिनो दङ आरो फैगौ समाव जोंहा मोनसे मोजां खौराङा बेनो जे आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बे बर' बिजोंखौ 12सिम माने 12 थाखोसिम लांनो थाखाय बिथांमोना थांखि लाबाय आरो बिनि हाबाफारिया खामानिया सोलिगासिनो दङ आरो देग्लायनिफ्रायनो एकाडेमिक सेसननिफ्राय 12सिम बर' बिजोङा जासिगोन आरो बेजों लोगोसे जोङो माल्टिलिंगुवेल डिक्सनारि खालामनो थाखाय जोंहा माखासे हाबाफारि दङ लाइब्रेरि खालामनायनि जोंहा माखासे हाबाफारि दङ आरो जोङो थांनाय तामुलपुर अधिवेशनाव मोनसे जोङो हादोरगिरिनि आखाइजों जोङो मोनसे गुगल ट्रान्सलेसन एप्स जों बेखेवदोंमोन बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बे खामानिया जुदि जाफुंसार जायोबा जों आसा लाखिदों बर' रावा मुलुग दरबाराव मोनसे जायगा मोनगोन सिनायथि मोनगोन आरो हारिमायारि थाखोआवबो जोङो बे रावखौ गोसारहोनो थाखाय मोनसे लिंक लेंगुवेज खालामनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमायारि आफाद आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौ नाजाबाय थागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।